जुदि आयंमोन मादैमोन सोरबाया नोंजों गाज्रि जायोब्ला बेजों गाज्रि जाफानांगौ बेथ' नङाना। दिनै बिमा माहारिया जोंनि फिसाफोरनो गियानसो होयो सोरबाया नोंजों गाज्रि जादोंब्ला बेजों गाज्रि जाफानो नाङा होननानै जोंनि बिमाफ्रा जोंखौ फोरोङो। अब्लालाय जोङो दिनै इउपिपिएलआ जोंजों गाज्रि जादोंबा जों मानो गाज्रि जाफानो। जेब्ला इउपिपिएल गभर्नमेन्टआ फैदोंमोन बिनि उनावनो जोङो साननानै नायदोंमोन, जोङो नुदोंमोन जोंहा गोबां आसा दंमोन इउपिपिएल गभर्नमेन्टनि सायाव, प्रमद बर' सारनि सायावहाय जोंनि जाथिनि थाखाय गोबां खामानि मावगोन जायखौ हाग्रामा महिलारिनि बिथांनि दैदेननाय सरकाराबो मावनानै होनो हायाखैमोन होननानै। बिथांनि गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो जोङो मास मोनथामसो उनावनो जोङो नुबाय जोंनि एक्स एनडिएफबि आदामोनखौ लानानैसो सुक्ति खालामनाय बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि एक्स एनडिएफबि आदा जोंसार आरो जनक फेक एनकाउन्टार जादोंमोन नोंथांमोननि बे बिसमुरि खाथियावनो मोनदां जाहारबारियाव। दिनै बिथांमोनाहाय फाव फान्दायनानै दिनै बिथांमोना फेक एनकाउन्टार खालामजादों। बिथांमोननि बे गाज्रि समावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार बिथांमोनाहाय दिनैसिम फंसेबो खोथा बुङाखै। फार्स्ट अफ अल जों बेखौनो नुग्रोनानै गोसोआव ओरैबायदि गाबखांनाय मोन्दों, दुखु मोन्दों, जेराव एक्स एनडिएफ बे आदामोनखौसो लानानै सुक्ति खालामखाबाय जेला जोंनि बिटिआरखौ, होनब्ला मानोथो आदामोनखौहाय दिनै आलाय सिलाय बुथारबावखो? मानि थाखायथ' जोंनि दिनैहाय आदामोनखौ पुलिसनि गुलिनि सिखार जाहोबावखो? जोंनियाव बे मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। आरो बिनि उनावबो जोङो नुबावबाय नोंथांमोननि खाथियावनो थानाय जोंनि चिरांनि लाइमुथि ओनसोल सरलपारायाव गोबां जेसिबि लानानै न' बां बुफाय बुसि खालामनानै होदों, गिर्जा सिफायनानै होदों। जेराव जोंहा बिटिसिखौ जोंहा मोननायाव जोंहा फरेस्ट डुवेलार एक्ट आयेन मथे जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानानै जोंहा रायजो जानायनि मोन्थाय दंखायो। अब्लालाय दिनै मानो बैफोरबायदि मोन्थायखौ दिनै प्रमद बर' सार बिथाङा मानि थाखाय बैफोरबायदि मोन्थायखौ दिनै गैया खालामनो नागिरदों? जों गोसोआव जोबोद दुखु मोन्दों। आरो जोंनि 16था डिपार्टमेन्टखौबो हरफिनदों बिथांमोनहा। जोंनि सिएसबि बर्ड सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड जायजों आदैमोन आयंमोन साख्रि होनो हानाय जोंहा मोन्थाय दं 3rd ग्रेडनि 4th ग्रेडनि बे मोन्थायखौबो दिनै प्रमद बर' सार बिथांमोनाहाय दिनैहाय हरफिनदों। होनब्ला जोंहा गोसोआव जोबोद जोङो दुखु मोनबाय, जोङो सिन्था जाबाय। जोंहा फंबाय बिनानावमोन दं, जोंनि आदा आब'मोन दं, होनब्लाथ' जोंहा बिराद साननांगौनि सम जानानै फैबाय। जोङो बेखौ बुजिबाय, जोङो कलेजनि इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोर जोङो ज' जानानै जोङो मोनसे माने सावरायलायबाय, जोङो मोनसे ओरैबायदि माने थिरांथा लाबाय, जुदि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय पार्टियासो जोंनि बे 16था डिपार्टमेन्टखौ लाबोफिननो हायोब्ला, जोंनि सिएसबि बर्डखौ लाबोफिननो हायोब्ला, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानानै रायजो जानाय जोंनि रायजो राजाफोरखौ जुदि रैखाथि होनो हायोबा, जोङो बिपिएफ पार्टियाव थानानै जों एसे खामानि मावनि। जोंनि गोमालांनो नागिरनाय पावार एन्ड फांसन जोंनि बिटिसिनि जोंहा बेखौ जोङो एसेब्लाबो जोंनिफ्राय जुदि रैखा होनो हायोब्ला जोङो गासैबो जाखांफुनाय लाइमोनफोरा दिनैहाय जोङो ज' जानानै ओंखारबोनि होननानै जोङोहाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननाय पार्टिखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय फैदोंमोन। हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो जोंखौहाय दिनैहाय अनदों, बिथाङा अनसायदों आरो दिनैहाय बिथाङा जोंखौहाय खामानि मावनो थाखाय जोंनो जायगा होदों। सेन्ट्रेल बिपिएफ इउथ बिपिएफआव दिनैहाय माने जायगा होनानै बिथाङा दिनैहाय जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय इयुन जोलैनि थाखाय जोंखौ खामानि मावनो थाखाय जोंखौ दिनैहाय सुजुग सुबिदा होदों। होमब्ला बे सासे जोंनि थाखाय मोजां लिडार नंगौना नङा? नंगौना? जाय प्रमद बर'नि दैदेननाय पार्टियाहाय माने दिनैहाय रावखौबो बुजिया, जों बायदि लाइमोनफोरखौबो बुजिनो रोङा। जेब्ला नोंथांमोननि लाइमुथि हादान ओनसोलाव जानाय जोंनि थाखाय जोंखौ खामानि मावनो थाखाय जोंखौ दिनैहाय सुजुग सुबिदा होदों। होमब्ला बे सासे जोंनि थाखाय मोजां लिडार नंगौना नङा? नंगौना? जाय प्रमद बर'नि दैदेननाय पार्टियाहाय माने दिनैहाय रावखौबो बुजिया, जों बायदि लाइमोनफोरखौबो बुजिनो रोङा। जेब्ला नोंथांमोननि लाइमुथि हादान ओनसोलाव जानाय जोंनि रायजो राजाफ्रा न' बां बुफाय बुसि खालामजादोंमोन, जोङो दुखु मोन्दों। मानसिया मानसिखौ अननो रोंनांगोन होननानै जोङो कलेजनि इउनिभारसिटिनि जोङो ज' जानानै फैसा खांलायलायनानै जोङो बिथांमोननो माइरं एसे, दालि एसे, बिस्किट बिदि हैदोंमोन जोङो। बेखौनो बिथांमोना जोंखौहाय गाज्रि रोखोमै फाव फान्दायनानै जोंखौ केस होबाय, फेक एलिगेसन लागायबाय जोंनि नामावहाय। होमब्ला जोंनो बेबायदि लिडारखौ नांगौना आयंमोन? नाङाना जोंनोथ', जोंनो नाङा। जोंखौहाय दिनैहाय आं कलेजाव फरायबाय थायो, आङो एमएससि खालामगासिनो आयंमोन। आंना प्रटेक्ट माने आंना एग्जाम जाबाय थायो। बे समावबो दिनैहाय आङो जोंनि गोरिब गुन्द्रा रायजोफोरखौ आलाय सिलाय खालामजानाय समावहाय आं अननो थांनायावनो आंखौ दिनै केस होबाय, जायनि थाखाय आं माने दानफ्रामबो मास मोनफ्रामबो आङो कर्टआव थांबाय थानो गोनां जायो, जायनि थाखाय आंहा एग्जामाव बिराद माने एग्जाम जायोब्लाबो आंहा गोबां प्रब्लेमफोर फैदोंमोन। दा बे केसा जोब्बाय। होमब्ला जोंनो बेबायदि लिडारखौ जोंनो मानो नांगौ? आरो बे केसा फुरा बोसोरसे सोलिबाय थादों, बोसोरसेजोंसो जोबदों। होनबा जोंनि गेजेराव बेफोरबायदि लिडारखौ जोंनो नांगौ नामा? जोंनो नाङा मादैमोन। जोङो दिनैहाय सोरजोंबा फिदिंजायाखै, हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो जोंखौ लेंहराखै, फै आंनि पार्टियाव फैनानै खामानि मावफैनानै जोंखौ बुंखायाखै। दिनै बिथांनि खामानि मावनाय, बिथांनि मानसिखौ अननो रोंनाय, बिथांनि निति आदर्शआसो जोंखौहाय दिनै थिनदों,
हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि पार्टियावनो थानानै जों खामानि मावनि जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोङो सिन्था खालामनि इयुन जोलैनि थाखाय जों माबा मोनसे लामा बानायनानै गालांनि होननानै जों ओंखारबोदों दिनैहाय खिन्थु प्रमद बर' सार बिथांमोननि दैदेननाय दिनै दिपेन बर' सार बिथाङाबो माने टार्म जोबस्लाबियावनो दिनै एबसुनिफ्राय रिजाइन होलायलायनानै दिनैहाय एमएलए केन्डिडेट गेलेनो नागिरबाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनैहाय जोंखौ माने बिटिसिनि गासैबो जायगायाव जोंखौ बेरायनो होयो जोंखौहाय माने रिपर्ट लायो सारा जोङो दाख्लैसो थांदोंमोन उदालगुरियाव बिथांमोननि जायगानि मानसिफ्रा जोंनो खोन्थादों जे दिपेन बर' सार बिथाङा जोंनि बे जाखांफुनाय लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ लानानै माने मोना मोना केम्पेइन खालामहोदों फैसा रानहोदों होनब्ला दिनै लाइमोनफोरखौ फरायसाफोरखौ लानानै गाज्रि लामाजों दैथिनलांनो नागिरग्रा लिडारा सोर हाग्रामा महिलारि ना दिपेन बर'मोन ना प्रमद बर'मोन दिनै माने माने ओरैबायदि साननो गोनां जानानै फैबाय बेखायनो जोङो नोंथांमोनाबो गथ' गथाय दं हिसाबै गामियाव बिजादै बिजायं बैसोनि गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोर दङ हिसाबै मालाबाबो सोरनिबा गोदै गोदै रावावहाय माने गोजाव होनो नाङा जोङो दिनैहाय जोङो गोसोआव मोनसे जाथिखौ अनोखायसो जोङो दिनै हारिनि माबा मोनसे खामानि मावलांनो होननानैसो जोङो दिनैहाय गोसोआव मोनसे गोख्रों जोंहा मोनसे सिद्धान्त लानानै जों ओंखारबोदों दा बे हिसाबै नोंथांमोनाबो नोंथांमोननि गथ' गथायखौ माने बुजायनो रोंनांगोन मोजां लामाजों थांनो थिननांगोन आरोबाव जोंहा दा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय दिनैहाय नोंथांमोननि गथ' गथायफ्रा हयथ' मेट्रिक एग्जाम होदों जानो हागौ ओइचएस फाइनाल पिअ फाइनाल एग्जाम होदों जानो हागौ बिथांमोननि थाखायबो मोजां मोनसे अनसुंथाइ दं बिपिएफ पार्टिनिफ्रायहाय जायहा मेट्रिकआवहाय टप 10 जोंहा मोनसे बासियोना बांसिन नाम्बार मोननायफोरनि गेजेराव जोंहा टप 10 सायख'यो दा बेवहायबो जुदि बिथांमोननि मार्कसा गाखोयोब्ला जोंहा बेनो 5 लाख राङै जोंहा अनसुंथाइखौ होनाय जागोन आरो जाय एखे रोखोमैनो जाय पिअ फाइनालखौबो माने पिअ फाइनालाव पास जानानैहाय टप 10 नि मासिखौ आवग्रिनो हागोन बिथांमोननोबो 5 लाख खरै रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन आरो जायहा एमआइएल साबजेक्ट बिमा राव गावनि मादार टांगआव जाय माने बांसिन नाम्बार मोनगोन बिथांमोननोबो 3 लाख रां खरै होनाय जागोन आङो बिराद दुखु मोनदों मारिमोन बे दाबो नोंसिनि स्कुल ना गामिनि स्कुलनो एसे सिगाङाव आं खोनानो मोनदों माने गोसोजों गोसो आं मोजां मोनथाराखै साबेसे स्टुडेन्टफोर जायो ओरैनो बावहाय बुरजा जायो मादैमोन खोब मोजां खाफाल गोनां आं दिनै नोंथांमोननि बे गामियाव सफैनानै आं जोबोद माने खाफाल मोजां होननानै सानो हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनिफ्राय बिदिनो गोबां रिपर्ट लाखायो दिनै आङो बे स्कुलनि बारैबो जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोनहा मोजां मोनसे न'आव थानानै सोलोंथाइ लानो मोनो बेखौ आङो दिनै आं सारनि सिगाङाव आं फंसेबाबो बुंहैगोन जिहेतु आं सासे लाइमोन दैदेनगिरि हिसाबै आंनि फंबाय बिनानावमोनहा जाहाथे मोजां न'आव थानानै सोलोंथाइ लानायनि खाबुखौ मोनोब्ला बावहाय मा गाज्रि जानो आरो दहायसो होनदों लामा दालांनि खोथा लामा दालाङाबो नोंथांमोननिया बिराद गाज्रि जोङो नुफैबाय खोब मोजां नोंथांमोननि ओनसोलाव जों सफैनाया जोङो सारनिसिम बे रिपर्टखौ एसेबाबो होगोन जिहेतु सारा जोंनाव माखासे रिपर्ट लाबाय थायो रायलायबाय थाखायो आरोबाव मादैमोन दहाय बुंदोंमोन ना 100आनो बारा जानानै दं नोंथांमोननियाव इउपि फेला होननानै जोङो नुफैबाय खोब मोजां नोंथांमोननि ओनसोलाव जों सफैनाया मादैमोन दहाय बुंदोंमोन ना 100आनो बारा जानानै दं नोंथांमोननियाव इउपि फेला होननानै आं एसे आइडिया होनि बिथांमोनखौ माबोरैहाय लाबोनो हायो फुस्लायनानै माबोरै देरहाहोनो हायो दा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोंहा होदोंना 15,000 खरै बेयाव होनदोंमोन माने इउपिपिएलनिखौ गालांथ'नोसै जों बिपिएफनिया लाग्रोनोसै खिन्थु बेखौ मारै खालामनांगौ मादैमोन मानि थाखाय बे आसनिखौ होनाय जादों जाहाथे गुबुन पार्टियाव थानायखौबो जोङो लाबोनो हायो नोंसोर लाग्रो दे हो माने इउपिपिएलनिया नोंसोरखौबो बै टाइमाव माने होखायाखैमोन नालाय नोंसोर लाग्रो खिन्थु ओरैबायदि बुंनानै लाबो नोंथांमोननो होगोन नाम लिस्ट बानाय जोंनि प्राइमारिनि लिडारफोरा बानाय जुदि आयंमोन मादैमोन सोरबाया नोंजों गाज्रि जायोब्ला बेजों गाज्रि जाफानांगौ बेथ' नङाना दिनै बिमा माहारिया जोंनि फिसाफोरनो गियानसो होयो सोरबाया नोंजों गाज्रि जादोंब्ला बेजों गाज्रि जाफानो नाङा होननानै जोंनि बिमाफ्रा जोंखौ फोरोङो अब्लालाय जोङो दिनै इउपिपिएलआ जोंजों गाज्रि जादोंबा जों मानो गाज्रि जाफानो फै जों बयबो मोनसे पार्टियावनो थानानै जोंनि माने खौसेयै जोङो जोंनि मोजांनि थाखाय खामानि मावलांनि बेबायदि साननायखौ लानो रोंनांगोन जोंनि आइजो बिमा माहारियाबो बन सिनग्रानि दहाय मोनसे जोंहा कमिटि दं होनदोंमोन आदामोननि बेलायावबो बेखौ खालामोब्ला आंनिफ्राय आं माने गुरैयै बेखौनो आङो नोंथांमोननिसिम आं आरज गाबो खावलायो जे नोंथांमोनाबो बिथांमोनखौ बेबायदि बुंनानै लाबो जिहेतु जोंनि सारानो थिनखायाखै बयबो हारि माहारि बयबो आरो गावनि जाथिनि गासैखौबो लानानैसो बिथाङा खामानि मावो सिन्था खालायखायो अब्लालाय जों दिनै मानो सोरबाया जोंजों गाज्रि जादोंब्ला जों मानो गाज्रि जाफानो मोजांसो जानानै देखायनांगौ होनब्ला बे नोंथांमोननि 100आ ओरैनो रिकभार जागोन ओरैनो देरहागोन आरो देरहाहोयोब्ला नोंथांमोनाबो दा नोंथांमोननि बिजाथि जोंनि सेवलि महिलारि मेदाम जाय हाग्रामा महिलारि सार बिथांनिनो अनजालि बिसिखा जोङो मेदामनियावबो जोङो बुंनानै लाबोनो हागोन नै जोंनियाव दिनै माने गासिबो बिपिएफ जाजोब्बाय नोंथांखौनो जोङो सापर्ट खालामखादोंमोन मेदाम जोंनो नैबे लामाखौ नांगौ नैबे दलांखौ नांगौ जोंनो स्कुल नांगौ बुंनानै लाबोनो हागोन ना हाया
हागोन ना मादैमोन बेखायनो माने खुनु गोनो गोथो साननो नाङा आरो जोंनि आइजो बिमा माहारिया ओरैबायदि थगायजायोलै इन'सेन्टखायनो थगायजायो जायखौ बुङो बेखौनो फोथायो आङो चिरांनि मादैमोन जोंना चिराङाव सासे इउपिपिएलनि गिदिर लिडार दंमोन बिना गयारि मेडाम दिनै बिथाङा सासे गोख्रों आइजोनि दैदेनगिरि आङो बिथांखौ सनमान होयो मादैखौ किन्तु बिथाङा दिनैहाय आइजो जानानै आइजो माहारिनि सुखु दुखुखौ बुजियाखै सासे आइजो जानानै आइजो माहारिखौ थगायदों बुंदोंमोन बिथांमोनाहाय गावसिनि सरखार जायैनि सिगां रावबो बन सिनग्राया बन सिननानै फाननानै जानो गोनां जानाय नंला होनना दहाय मानदो मादैनि चेकआ मानो थांफिनखो ब्लेङै मादै दिनैहाय मैगं खानानै फाननानै जाग्रा जोंनि बिमा बर' बिमाफ्रा दिनै मैगं खानानै फाननानै जानो गोनां जानाय नंला होननानै बुंदोंमोन बे जादोंसे जायाखै अमा फिसिनाय मिशन बोरमा फिसिनाय मिशन बिराद मिशन फोसावदोंमोन मोनसेबो साक्सेस नङा आरो नोंथांमोननि ओनसोलाव जोंहा चेयारमेन मेम्बार मोनदों दा आइजोफोरनिफ्राय मोनथ'वाखैना जेरावबो मोनजोबखादों नोंथांमोननिया मानि थाखाय थालांदों नोंथांमोननि दैदेनगिरिफोरजों जोंहा जोंनि लिडारफ्रा सावरायलायगोन जिहेतु जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथाङानो जोंहाय निर्देश होखादों जोंनि आइजो माहारिखौ दिनै बिथाङा सनमान होयो आइजो बिमा माहारिखौ दिनैहाय बिथाङा बुजियो बेनि थाखायनो जोंहा दिनैहाय आइजो माहारिखौबो हौवाफोरजों समान समान खामानि मावनायनि मोन्थायखौ होनो होननानैनो 50% चेयारमेन आरो मेम्बारखौ जोंनि आइजो बिमा माहारिया मोननांगौ होननानै होनखादों आङो दाख्लैनिफ्राय बेरायबाय थादों आङो सोंबोदों बिराद दाब दाब जायगायाव बयबो मोनदों किन्तु दिनै आं फार्स्ट खोनादों बेवहाय मोनाखै होननानै खुब दुखुनांथाव बाथ्रा बेखौ नोंथांमोननि जायगानि लिडारफोरजों रायलायनानै थिग खालामगोन दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा आइजो माहारिखौ समान समान हौवाफोरजों खामानि मावनायनि मोन्थायखौ होयो किन्तु बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल सरकाराहाय दिनैहाय आइजो माहारिखौ दासिमबो बिराद गाहायनि सानो डमिनेट खालामनानै दोननो सानो बिथांमोनहाय हौवाफोरजों खामानि मावनो रोङा समान समान मावनो रोङा बिसोरो जाम्बि बिसोरनो जोङो दिनै चेयारमेन मेम्बार होआ होननानै ओरैबायदि नेग्लेक्ट खालामो दासिमबो किन्तु जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथाङा बिनि उल्टाखा दिनैहाय आइजोफोरखौबो अननो रोंदों जों बायदि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौबो अननो रोंदों बोराय बेन्थ' खाना बेंगुरा गासैखौबो अननो रोंदों बेनिखायनो दिनै बिथाङा बोर मोनदों बिथांनि दैदेननाय पार्टिया आरोबाव सरकाराव फिन खेब फैबावदों आरोबाव नैबे एमएलए इलेक्सनावबो जोंहा आराम मोजाङैनो देरहाखागोन आरो नोंथांमोननि 3 नाम्बार क'क्राझार नोंथांमोनाहाय बिजाथि महरै मोनदों हाग्रामा महिलारि सार बिथांनिनो अनजालि बिसि सेउलि महिलारि मेडामखौ दिनै नोंथांमोनाहाय सासे आइजो जानानै सासे आइजोखौ गोजौआव दैथायहरनो लुगैना लुगैया निस्सय लुगैयो सासे आइजोआसो सासे आइजोनि गांनाय उखैनाय सुखु दुखु गासैखौबो बुजियो अब्ला नोंथाङा दिनैहाय दिसपुर बायदियाव एमएलए जानानै गसंहैयोब्ला मन्त्रि मोनोब्ला नोंथांमोननि सुखु दुखुनि खोथाखौथ' बिथाङा थांनानै दिसपुराव बुंहैथारगोन होमब्ला जोंनो बेबायदि लिडारखौ जोंनो नांगौ ना नाङा दिनैहाय जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङा आइजोफोरखौबो समान समान जोंहा मोन्थाय होलांफागोन होननानैनो एमएलए बानायनो नागिरदोंब्ला मन्त्रि बानायनो नागिरदोंब्ला जों बायदि दिनै जाखांफुनायखौ लाइमोनफोरखौबो खामानि मावनो सुजुग सुबिदा होदोंब्ला आरो सानसे समाव नोंथांमोननिनो गथ' गथाय नोंथांमोननिनो फिसाजो नोंथांमोननिनो बिजादै बिजायं जिखुनु बैसोआव थानाय जुदि जोंनि आइजोफोरखौ खामानि मावनो थाखाय लिडार बानायनो थाखाय सुजुग सुबिदा होयोब्ला जोंनो बेबायदि पार्टिखौ मानोथो नाङा मादैमोन निस्सय नांगौ दा बेखायनो माने मेलाबो जोंहा मिटिङा बिराद गोबाव जाबाय दहायनिफ्रायनो किन्तु आङो माने सा खारनानै आङो मिटिं दावथिं खालामनो मोजां मोना नैबेबायदि गामियाव हाबनानै नोंथांमोनजों रायलायफैनो मोननानै नोंथांमोननि माने खैदां खैफोद प्रब्लेम्सफोरखौ आङो जुदि माने बुजिनानै रायलायफैनो मोनोब्लासो आङो बिराद मोजां मोनो बेखायनो आङो सारखौ बुंखादों सार आङो सेन्ट्रेल टिमजोंल' थाफानानै आङो दाब दाब जायगायाव आं बेरायबाया आं एसे गामि हाबनानै बेरायनो जोंनि रायजो राजाफोरनियाव आं माखासे माने मिथिनाय बायदि बबे जायगायाव मा जानानै दं मा जानानै गैया होननानै ओंखायनो आं आंनि टिमखौ आलदा बानायना होखादों बे हिसाबै आं हाबगासिनो चिराङावबो लाइमुथि गोबोरखि गासिबावबो हाबजोब्बाय किन्तु नोंथांमोननि ओनसोलाव सफैफ्रांनो रोङाखैमोन देग्लाय सफैबाय आरो नोंथांमोना माने खुब माने मोजां मोनाखै आङो जे मोजां मोनसे न'आनो गैया जेराव जोंनि फंबाय बिनानावमोनाहाय माने बेबायदि थासारियाव दिनैसिमबो जोंनि फंबाय बिनानावमोना दासिमबो बेबायदि थासारियाव थानानैसो सोलोंथाइ लानो गोनां जायो आङो मोजां मोनथाराखै बेखौ दा बेनिखायनो आं गासैबो नोंथांमोननिसिम आइजो माहारि बिमा माहारिनिसिम आं खावलायगोन जोंहा दिनै सासे आइजोखौनो जोङो दिनैहाय केन्डिडेट हिसाबै मोनखादोंबा जोङो दे सेउलि महिलारि बिथां बायद'खौ जोङो देरहाहोनि जिहेतु बिथाङा गावनाव मालाय धोन सम्पति एसे एनै आरजिनानै लाखाबाय बिथाङाव दिनै लब जेबो लुबैनायबो गैखाया दिनै समाजनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों आइजो माहारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों अब्लालाय जोङो दिनै मानोथो सान्स होनो रोङाखै सान्स होनो रोंनांगोन
मादैमोन आङो गले गले बुंबावबाय नोंथांमोननि गथ' गथायनि थाखायबो स्टुडेन्टफोरनि थाखायबो इयुथफोरनि थाखायबो जुदि हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनै सिन्था खालायखादोंबा नोंथांमोननि थाखाय आइजो माहारिनि थाखायबो जुदि सिन्था खालायखादोंबा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारखौनो नोंथांमोनाहाय माने सापर्ट खालायलांबाय थागोन आङो बेखौहाय आङो सासे लाइमोन दैदेनगिरि जानानै दिनै नोंथांमोननिसिम आङो बुंनाङामोनब्लाबो खावलायनाय थाबाय आरो बे फैबाय थानाय जानो गोनां एमएलए इलेक्शनाव नोंथांमोना बयबो गावनि बेसेन गोसा भटखौहाय नांगोलनि सावगारियावनो देरहाहोना माने थुनानैहाय देरहाहोगोन आङो बेखौ मिजिंथिबाय मादैमोन आरोबाव उननि समाव माने लोगो मोनबावगोन दिनै नोंथांमोनखौ लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समावबो लोगो मोनगोन बेखौ आङो मिजिंथिबाय दा जोंहा 9 एप्रिलाव जानो गोनां बे एमएलए बिसायख'थियावल' नोंथांमोना थांनानैहाय माने मोजाङै मोजां भटखौ थुनानै फैदो आरोबाव जोंहा जोंनि एमएलए बायद'खौ जोंहा देरहाहोनानै आरोबाव जोङो जोंनि बिटिसिखौ माने पावारफुल मोनसे स्ट्रंसिन खालायबावनो हायोबा जोंनि ओनसोलाव माने जाय खामानिया जायाखैमोन गोबां जोंहा माने जौगाखांनायनि खामानिफोर मावबावनांगौ दङ बेखौ जोंहा मावलांबावनो हागोन आरो माने दा बे इयुथ्सफोरनि थाखायनो मादैमोन गोबां मोजां मोजां जोंनियाव दा इनस्टिटिउटफोर सोलोंथाइ लानो थाखाय गोबां मोजां मोजां जोंहा गायसनसिगोन हाग्रामा महिलारि सार बिथाङा गोबां मोजां मोजां दाथ' बे मेट्रिक पास पिअ पास जानायफोरनोथ' बे बुस्थुखौ बे अनसुंथाइखौ होनाय जाखागोन आरोबाव गोबां माने जोंनियाव जायखौ माने सोलोंथाइ लानो थाखाय जोंहा खाबु गैया बैफोरबायदिखौबो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि बिटिसिनि ओनसोलावनो खालायनानै होनो नागिरदों होनबा बिराद मोजांनि माने बाथ्राखा नोंथांमोनाबो नोंथांमोननि न'सुंसेयाव थानाय गामियाव थानाय 100था बारा होनबाय थादोंना बेखौ आं मोजां मोनथाराखै 100थाखौ मारै रिकभार खालामनो हायो बेखौ सानदो सिन्था खालायदो जोंनि जायगानि दैदेनगिरिफोराबो सिन्था खालायदो बेखौनो आङो खावलायबाय